Hello guys, welcome to my YouTube channel. So guys, आं माने दिनै बेरायहैनो नागिरदों आरोना नै ओरैजाय माने हाजो गुदि गामिजों आरोना हाजोबो मोनहैयो माने हाजो गुदि आरोना हाजो थांगोन आरोना माने हाजो मोनहैखागोन आरोना आं फैफेराखै आरोना माने गाइस माने आं दिनै थांगोन हाजो मोनहैगोन आरोना बेजों लामाजों गामि थांसै ओरै गामिजों जोबा साइडआव हाजो गुदि जायगा आरोना फैफेराखै माने दिनै ओरै हाजोखौ नायनो नागिरदों आरोना माबायदि हाजो ओरै हाजोनि मोनहरबायानो गाइस बे हाजोजों स्कुटिजों थांसै आं साब्रै स्कुटिजों माने ओरै साइडआव न' दंजोबो आरोना नैजों फैदोंमोन दा गामि मोनबोजोब्बाय आरोना ओरैजाय न' मोनबोगासिनो गाइस ओरैजाय माने फारसेनिफ्रायनो मोनबोजोबदों आरोना ओरै फैदोंमोन बे लामाजों एसे गेजेर ससे मोनफैयानो एसे गोजानानै फैबाय जोंनि न'नि एसे गोजान जायो आरोना बिराद गोजान जायो गाइस माने ओमफ्राय दा बेजों थांनोसै मा मोनलाङो हाजोखौ बेसे गोजान दंबावो नायना फैनोसै बोरै दा बेलासिनि इभिनिं भिउस गाइस माने टाइमा इभिनिं जाबाय दायो इभिनिंनि बेरायनो नागिरदों आरोना गोसोफ्रा एसे मोजां मोननायनि गाइस नोंथांमोना दिनै नायलांदो आरोना आंनि ब्लगखौहाय गाइस लोगोफोर आं माने दायो थांसिगोन आरोना लोगोफोर गाखोबाय आं स्टार्ट होनोसै आरोना ओमफ्राय दा नायलांबाय थादो ओरै फैदोंमोन नालाय ओरै नै थांबाय थानोसै आरोना लोगोफोर मा मोनलाङो मा मायो नायलांबाय थादो आरो लेट्स गो अब्ला लोगोफोर स' गाइस नै जायगाखौ नायनो हागोन आरोना ओरै न' दंजोबो साइडजों हाजोआ नै मोनबायानो मथेथ' हाजो गुदिनि न' आरोना बेफोर माने आबाद मावनायफ्रा नै बेफोरावनो मावलाबायो आरोना माने न' दंजोबो आरोना लोगोफोर गोसा सालायजाया हारसिंना एसे खस्थ' जायो लामाफ्रा बिराद गाज्रि आरोना बैयावबो नै दलं दंलायबावोसो नै न'फ्रा नै गाइस हाजो गुदियाव माने मोनफैखाबाय आरोना हाजो मोनफैखाबाय न' दंजोबो नै लारि मा आबाद जागोन रायफ्राव अन्थाइ बाला गोजा नै हाफ्रानो अब्लाबो थायो आरोना मैदेर फैयो मा फैयो गिनांगौ एसे रिक्सनि खोथा थायो आरोना गाइस एसे गिलुं थायो बे हाजोफ्राव मोनफैबायानो नै गाइस हाजो मा हाजोथाय नामखौ मिथिया आं गामिफोरखौ मिथिया आरोना आङो माने फार्स्ट टाइम फैदों आरोना बेजों अ माइ गड लोगोफोर मा बुंनो लामाया लोगोजों माथो डाइरेक्ट हाजोसो मोनहैखाबाय नै गाइस डाइरेक्ट नै लामाया नै नेमोन आरोना हाजोसो मोनफैखाबाय नै गाइस अ माइ गड नै हाजोफ्रा जों फैदोंमोन ना दा नैजों दै दङ लामायानो मथेथ' गाइस नै बेनोमोन आरोना हाजो डाइरेक्ट थांग्रा डाइरेक्ट दुब्लि दंजोबो बेफ्राव नै स' गाइस दाथ' हाजोखौनो मोनफैखाबाय ओरै लामा गैला माथो लामाया दङ नैजों थांबा मोनगोन आरोना नैजों थांबा मोनो लामा बेजों हाजो दा ओरै हाजो फांथेलांखागोन बायदि मोनदां लामाया नै हाजोआ नैजों थांगोन आरोना लामाया नै थांनाय नायनो हागोन ससे थांबालाय ओमफ्राय हाजोआथ' मोनफैखाबाय बिदिनो ओरै थांबा ससे हारसिंबो जाबायना इभिनिं भिउस लोगोफोर भिउफ्रा बिदिनो आरोना हारसिं न'फ्रा नैसिम दंखायो आरोना मथेथ' अ माइ गड हाजोआ थांनाय नायनो आं ससे मा मोनो लामा थागोन एसे दुब्लि दंजोबो आरो गोजौआव माने एसे अब्लाबो हाग्रायाव हारसिंना एसे बोरैबा गिनांगौआनो बांद्राय गोजानावबो थांनो हानाय नङा आं गारियाबो एसे हाब्रु जाना दंलै अबस्थायानो गैला दहायो एक्सिडेन्ट जाहां माहां जादोंमोन आरोना दायो थांबाय थानाय आं ससे थांबावनाय आरोना लोगोफोर खोन्थायैनि भिउखौ स' लोगोफोर आं माने माबा स्कुटिखौहाय नैयावनो गालांथ'नांसिगोन बायदि मोनबाय आं लोगोफोर माने आङो स्कुटिखौ इयावनो गालांथ'नोसै आरोना आं हारसिं जायगा देखायना फैनोसै नैयाव माने लामाया एसे बोरैबाना माने एसे ओरै मानखोनाय माने हागोन हानाया होमबाबो एसे लांथावथाव मा बायदिसिना बोरैबा जागोन आरोना माने रिक्सनि खोथा थायो नालाय ओमफ्राय स्कुटिखौ गालांथ'नानै दसे थांना फैनोसै आरोना लोगोफोर आं माने मा बुंनो ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांदो गाइस दैखौ बारनोसै आं ओमफ्राय नैजों ओरै थांसै आरोना मा मोनो मायो नायलांफैनोसै स' गाइस माने दैखौ बारबोबाय आरोना आङो दायो हारसिं स्कुटिया थाबाय ओरै नायना फैनोसै बाब लामायानो हाग्राथार माथो अ माइ गड रावबो गैया नामा फैबायानो नै स्कुटिया याव थाबोबाय आरोना गाइस नै बेयाव दोनबोबाय आं लोगोफोर होलांनोसै दसे माने गाखोबाय आरोना आङो लोगोफोर हाग्राथार माथो गोजौआव गाखोबाय आरोना हाजोआव गाखोबायानो होनजायो आरोना लोगोफोर माने एसे गिलुं अर सावजोब्बाय नै हाग्राखौ एकदम माने अर सावजोब्बाय नै माने ओरै आबाद मावोलै गाइस नै आसलथे नैबे हाजोजों ओरै दुब्लि गोजा आरोना माने आबादफोर मावो लामाया नैजों आरोना माने ओरै दुब्लि हाजोआव मा मावो मायो लोगोफोर
सेस नै बायदिसिना मावजोबदों आरोना दुब्लि हालेवनानै बायदिसिना गायजोबदों आरोना इयाव नै लोगोफोर मा बुंनो ओमफ्राय नै ओरैजाय नै लामा दं ओरै माबा थांग्रा हाजोआनो मोनफैखाबाय आरोना नैजों फैदोंमोन ना हाजो गोजौआवनो मोनफैखाबाय आं गाइस मा बुंनो ओरैजाय नै नायनो हागोन हाजो मोनफैखाबाय आरोना हाजो गोजौआव मोनफैखाबाय आरोना लोगोफोर आङो मा बुंनो ओरैबो हाजो नै सेस ओरै न' खाथि खाला माबानिफ्राय माने बेफोराव इयावनो मावो नै आबाद मावो माने खख्लिंमोन जाहैदों खख्लिंखौ दानबाय नै खख्लिं गायदोंमोन जाहैदों दां हाजोआव फैबाय आरोना मा हाजोथाय नामखौ मिथियाना ओरैबो हाजोआनो हाजो माने दिनै फैफेरै जायगायाव बेरायफैबाय आरोना फार्स्ट टाइम लोगोफोर आङो दुब्लिसोखा आरोना नै हाजोआवनो दुब्लि बरिया लांदां प्लेन ना जायगाया गाइस मा बुंनो खेथि आबाद मावनाय गोजा मा आबादथाय बेफोराव मिथिया आरोना लोगोफोर सेयार खालामना होबाय बेखौ नोंथांमोना दिनै नायदो बोरै बोरै हाजो गुदियाव न' लुना थाफैनानै आबाद मावो बिदिनो आरोना गाइस ओइनो गोजौआव हाजो गोजा आरोना ओरै जोंनि न'नि एसे गोजानानो जायो माने एसे गोजान जायगा आरोना गोजानाव फैबाय आङो अब्लाबो दिनै हारसिंसो फैदों आरोना ओरैबायदि बेखौ मा आबाद मावनांगौ माने एसे नायना फैनायनि आङो खोन्थाना फैनोसै नोंथांमोननो ओरैबो लामामोन आरोना सोरबाफोर नुबासो बोरैबा सानलायलांगोन नामा रावखौलाय जेबो साननानै माथो बुंनो ओइनै न' दङ ना बे न' खाथि खालानि मानसिफ्रा मावफैयो जाहैदों आरोना नै आं दहाय फैनायजों न' दङ खाथियाव ओमफ्राय नै ओरैबो दङ ओरैनाथ' फैया जानांगौ ओरैथ' गैया बांद्राय आं दहाय फैनाया बेजों फैदोंमोन ओइलाय न'आ बे न' मालिकआ बे मावफैबाय जानांगौ आरोना बिथिं न'नै न'थाम दङ खाथि खाथियाव दंलाबो जोबो आरोना ओरैजाय गाइस ओमफ्राय नै दा एसे बेयाव मा आबाद फोदों बेयाव खख्लिं गायदोंमोन दानबाय नै खख्लिङा नै खख्लिं दालाय खख्लिं दंफांखौ दानबाय आरोना लोगोफोर बेयाव हालदै नै सब दंजोबो आरोना हाजो गोजौआवनो मावजायो एसे सिदा समान ना ओमफ्राय गोजौआव मावो एसे लोगोफोर नायलांदो दिनै नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै आङो स' लोगोफोर नायलांदो आरोना दिनै नोंथांमोननो खोन्थानोसै आङो हाजो गोजौ माने जोंनिथिं हाजोआ खाथि जायोना बांद्राय गोजानबो जाया मा हाजो नामखौ मिथिया माने बेयाव मावाखै बायदि मोनदों आं दायो माने हालेवदों आरो ना माबा मोनसे गायगोन इयाव हाग्रासो इयो बुस्थुआनो इयाव अर सावदों सावनानै लांदां बनायनानै मावो आरोना बिसोरो गाइस बिदिनोसै आरोना नैयाव बेयावनो मावगोन इयाव सेस गायजोबगोन जाहैदों मानसिफ्रा नैयाव माने जेबो मावथ'वाखैनो आं नै हाग्रासो ना माने बेखौ हालेवदों आरोना इयाव माने बायदिसिना गायगोन जानांगौ आन्दाजाव हाजोआव माने मायदि आबाद मावो एबार नोंथांमोना नुबाय दाना लोगोफोर बेनोमोन आरोना थांनायावथ' बिराद दं हारसिंसो बोरैबा मोनबाय आं गोजौआव माने सोरबाफोर नुबा एसे बोरैबा सानगोन नामा बिदि सानदों इउटुबार मानसि ना जेबोथ' साना जेबोथ' माबानो हाया जेबो हिलायनो हाया बोरै नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ नायनानै नुलायबाय आरोना बे हाजो नै ओरैजाय गाइस वाव हाजो प्लेन हाजो माने आबाद मावनाय खेथि आबाद बनायजोबनाय आरोना हाजोआ नै बरिया ओइ गोजौ गाखोहैनायसै नामाब्रा ओरैनो थांनानै नैजों थांनायसै आरो दसे लोगोफोर नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना भिडिअखौ सेभ खालामालासिनो जोबजासिम जागायनिफ्राय लानानै जोबजासिम नायबाय था आरोना नै बेफोर माने सब हालेवजोब्बाय आरोना हाजो गोजौ ओइ गोजौ माने ओइसिम मावखादों आरोना मानसिफ्रा नै इसिमखा आरोना हालेवना लांदां बनायनानै मावलाजोबदों आरोना लोगोफोर बेनोमोन आरोना दिनैनि भिडिअ'आवहाय गाइस नोंथांमोना दिनै नायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय थांनायावथ' ओरै खोन्थानांगौ बिराद दंमोन आरोना लोगोफोर माने आं एसे बोरैबा सानबाय आरोना स' गाइस आंथ' दायो खोन्थानांगौ खोन्थाबाय आरोना ओमफ्राय दा आं थांफिननोसै सानबाय आरोना ओरै थांफिनसै दहाय फैनायजों थांफिनसै आरोना लोगोफोर बायदि बेनोमोन आरोना हाजोआ नै बेनोमोन आबाद मावनायफ्रा नै बेनोमोन जायगाफ्रा बेनोमोन लोगोफोर बला फैबायना दिनै हारसिंनो एलबाम फिल्म बनायनो बरिया जागोन आरो हिट जागोन आरो बेफोराव नै लालाबायनो लोगो गैयाना आं हारसिं नाइस आं दहायजों फैदोंमोन ना थांनायनि आं गाइस सयथायाबो एसे गोजानाव थाबोबायना सोरबा गथ गैयालाय मानसि गाज्रि फैनानै लांनो हागौना ओंखायनो एसे थाब थांनानै एसे साइड जानोसै आं लोगोफोरा बुंनो हाया दानि जुगाव सुकुन मिल रहा है रे ठंडा ठंडा मजा आ गया मजा
लाइस ल गाइस ल ओइयावलाय मा गायखो कलसिला खोमा ओइयाव नै लोगोफोर खोन्थाहरनो र' नोंसिनो नैयाव मा दं मोनसे माबा दोन्दों आरोना न' बायदि माबा मोनसे आबाद मावनानै दोन्दों आरोना इयाव लोगोफोरनि एस मावलाजोबनाय दुब्लि गोजा आरोना मथे दुब्लि बनायजोब्बाय आरोना इसोरो दुब्लि सोमलि दंफां दुब्लि गाइस दुब्लिल'खा आरोना भिउआ नै बिदिमोन आरोना लोगोफोर ओरै ओंखारलांसै माने नैजोंसो थांसै आङो गाइस नायलांदो लामाखौ बिदिनो थांसै आरोना आं थांफिनसै गाइस ज्रावनो लांदां अर सावनाय गोजाना नै अर सावनाय गोजा आरोना गाइस मा बुंनांगौ दा सफैफिनबाय आं लामाखौ दहायनो ओरै थांदोंमोन नालाय दायो नैजों फैदोंमोन आरोना इजों फैदोंमोन इजों थांदोंमोन दहाय ओमफ्राय दा नै फैलाय एसे गोजौआवनो गाखोदों आं नैलाय स्कुटिया नुहुरबाय दा गाहायाव थाबोदों स्कुटिया हनै अ माय गड नै ओरै गाखोलांदों जाहैदों आरोना मावजोबनाय आबाद दुब्लि बनायजोब्बाय आरोना लोगोफोर हाजोआव माने थांबाय थानोसै आं गाइस थांसै ओंखारख्लायबाय आरोना आं दायो लोगोफोर ओंखारख्लायबाय आरोना गोजौनिफ्रायनो ओंखारख्लायबाय आरोना थांफिनसै दायो अ माय गड दा मोनफैफिनबाय दै बेयाव आथिंखौ फिसिनांसै नामाब्रा बारहरखानोसै डाइरेक्ट फिसिफिनलाय गैया दैया नै बेजों दै नाला आराम थाङो आरोना मालाय हाजो गुदिना दैया बेजोंनो नै हाजोनिफ्राय फैनाय दै आरोना इयो लोगोफोर बेनोमोन आरोना जायगाफ्रा बेनोमोन आरोना बारहरनोसै आं लोगोफोर दैखौहाय बारनोसै आरोना फाइनालि लोगोफोर आं दायो हाजोनिफ्राय ओंखारबोफिनबाय आरोना माने स्कुटिजोंहाय थांनोसै आङो गवा फैनाय लामाजों थांफिनसै आरोना नैजोंहाय नै बिजों थांसै आंनि साफ्रि स्कुटिजों थांफिनसै आरोना गाइस हाजोखौथ' दायो खोन्थाना फैबाय नोंथांमोननो लोगोफोर नै न'फ्रा नै नायनो हागोन आरोना गाइस नै गवा फैनाया आं बेनोमोन आरोना नोंथांमोना दिनै नायलांदो नै न'फ्रा लोगोफोर हाजोआव न'आ नै खाथियावनो स' लोगोफोर अब्ला दिनैनि ब्लग भिडिअखौ आं भिडिअ खिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना माने नेक्स्टआव मोजां भिडिअ लाना फैनोसै आं लोगोफोर माने जायगाजों लानानै नायनो थाखाय भिडिअ आरो बिदिनो माने साबसक्राइब खालामना होदो शेयार खालामदो लाइक खालामदो आरोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांदो लोगोफोर अब्ला स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बाय